हेलौ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे फारि फारि नाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोनहा गिबियै नुनो मोनो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। आं मैयानि भिडिअआव नोंथांमोननो PM किसाननि स्केमनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदोंमोन। बेयाव गोबां मानसियानो आंनाव कुइसन सोंनायलाय आं बिनि सायाव दिनै मोनसे भिडिअ खालामनांगौ जाबावदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था। जायफोर बिथांमोना आबादारि नङा आरो जायफोरनि न'खराव साख्रि मावनाय बिथांमोनानो PM किसान स्किमखौ एप्लाइ खालामदों आरो बिनिफ्राय गोबां बेनिफिट मोननो हादों। बेखौ नोजोर होनानै जोंनि आसामाव दा माखासे इंकाउरि जागासिनो दं। जाय बिथांमोना PM किसानखौ साख्रि गोनांफ्रानो एप्लाइ खालामदों। जायफोरनि न'खराव साख्रि गोनां आरो बिसोरनि हिनजाव एबा गथ'फोरा एप्लाइ खालामदों बिसोरनि सायाव स्ट्रिक्टलि एक्सन लागोन। बे स्किमखौ सोर मोनगोन बिनि सायाव वेबसाइटआव अलरेडि माखासे खोथाफोर होनाय दंखायो। सोर मोनगोन, सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो सोर एप्लाइ खालामनो हाया। जुदि नोंथांमोना बे वेबसाइटआव होनाय माखासे टार्म एन्ड कन्डिसन बायदि मिलायदोंबा नोंथांमोना जेबो गिनांगौनि खोथा गैया। जुदि नोंथांमोना सोरबाफोर लेन्ड हल्डिं गैयिफ्रानो 2 नम्बर खालामदोंबा एबा न'खरसेयावनो साख्रि गोनांफ्रा 2 साथाम एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना गिनांगौ जानानै फैगोन। बेखौ अलरेडि माखासे इंकाउरि जागासिनो दङ। गामिफ्रावबो मिटिं जादों आरो दा कंग्रेस गभर्नमेन्टआ बेनि सायाव CBI इंकाउरि खालामनांगौ होननानै जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनाव मोनसे आर'जलाइबो गाबहरदों। बिनि सायाव CBI इंकाउरि जागोन। जुदि स्किमखौ 2 नम्बर खालामनानै आबादारि नङिफ्रानो एबा साख्रि गोनांफ्रानो एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोननि सायाव IPC मानि इण्डियान पेनेल क'डनि सेक्सन 420 नि आयेन बायदि नोंथांमोनखौ बिजिरगोन होननानै बुंदोंमोन। थामहिनबा नोंथाङा IPC माने इण्डियान पेनेल क'डनि सेक्सन 420 नि बायदि नोंखौ आयेन लागोन होनना बुंदों। जायनि नोंथांमोना मोनथिखागौ इण्डियान पेनेल क'डनि सेक्सन 420 आव जुदि सोरबा सासे सुबुङा डुप्लिकेट खालामनानै डिसअनेस्टि जेन'बा बेबायदि खालामनानै माबा मोनसे प्रपार्टिखौ लायोबा नोंथांमोननि सायाव एक्सन लागोन। बे एक्सना 7 इयार्स जेल जागोन आरो बेजों लोगोसे नोंथाङा माखासे फाइन होनांगोन। नोंथांमोना स्पेसियेलि निउसफ्रावबो नुदों जानो हागौ। जाय बिथाङा बे PM किसानखौ 2 नम्बर खालामनानै मोनदों एबा साख्रि गोनांफ्रानो मोनदों। कामरुप डिस्ट्रिक्टनिया मास मोनसेनि गेजेराव बे फैसाखौ बेंक एकाउन्टआव सोना हरफिनजोबनांगौ। बे बेंक एकाउन्ट डिटेल्सखौबो होखादों बिथांमोना। आं बेयाव जोंनि डिस्ट्रिक्ट नङिलाय जोंनि BTC नि डिस्ट्रिक्ट नङिलाय आं बे एकाउन्ट नाम्बारफोरखौ होला। जुदि मास मोनसेनि गेजेराव सोर साख्रि आवलाफ्रा मोनदों एबा 2 नम्बर खालामनानै मोनदों बिसोर सोनानै हराबा IPC सेक्सन 420 नि बायदि बिथांमोननि सायाव हेफाजाब लागोन होननानै बुंदों। माने 7 इयार्स जेल आरो बेजों लोगोसे माखासे फाइनबो होनांगोन होननानै बिथांमोनहा निउसनि गेजेरजों बुंदों। आरो जोंनि सर्बानन्द सन'वाल आसामनि CMआबो बुंखादों बिनि सायाव अलरेडि इंकाउरि जागासिनो दं होननानै खोन्थादों। दानिया बिनि सायाव मोनथिया हसिया जोंनि गामि एरियानि हैनायनि सायाव मा एक्सन लायो बेखौ समासो खोन्थासिगोन। नोंथांमोना समखौ नेनानै थादो। जुदि माबाफोर आपडेट फैयोबा जोंनि चिरां एबा बङाइगाव एबा क'क्राझार उदालगुरि बाक्सानि सायाव मा एक्सन लायो ना बे IPC सेक्सन 420 जों खोन्थागोन। नोंथांमोना उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोना PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। सोर मोनगोन सोर मोना आं नोंथांमोननो एसे खोन्थाना होनि। बेयो PM किसाननि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बे स्किमनि सोमोन्दै सोर मोनगोन सोर मोना बेयाव डिटेल्सै लिरनाय दंखायो। बेजों लोगोसे नोंथांमोना डिटेल्सै नायनो थाखाय नोंथांमोना जुदि बेयाव थानाय टार्म एन्ड कन्डिसनफोरजों मिलायदोंबा नोंथांमोना जेबो गिनाङा। जुदि नोंथांमोना बेयाव थानाय टार्म एन्ड कन्डिसनफोरजों मिलायाखैबा नोंथाङाबो गिनांगोन। जाय एप्लाइ खालामदों बेयाव नोंथांमोना डिटेल्सै नायनो थाखाय बेयाव FAQ नुनायाव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज नुगोन। नोंथांमोना बिनि उनाव नोंथाङा नैबे रिभाइस FAQ आव क्लिक खालामनानै डाउनलड खालाम। बेयाव डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेयाव सोर मोनगोन सोर मोना डिटेल्सै नायनो हागोन। आं एसे खोन्थाना होनि। डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि नुगोन। बेयाव डिटेल्सै नायदो नोंथाङा सोर मोनगोन सोर मोना। भिडिअआ गोलावद्राय जागोन आं बिनि सायाव खालामलायलिया। जुदि नोंथांमोना बेयाव थानाय माखासे टार्म एन्ड कन्डिसनखौ भायलेट खालामदोंबा एबा बेबायदि मिलायाखैबा नोंथाङाबो गिनांगौ जानानै फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै नायदो। जुदि बेयाव थानाय टार्म एन्ड कन्डिसनफोरा मिलायाखैबा नोंथाङा गिनांगोन। बेयाव गासैखौबो नोंथांमोना डिटेल्सै नायदो। 11 नाम्बारनियाव खोन्थानाय दंखायो What will happen if the beneficiary given incorrect declaration for the implementation of the scheme होनाय दंखायो। जुदि सोरबाफोर बेखौ बेनिफिसियारि मोनगिरिया जुदि बेखौ इनकारेक्ट डिक्लेयार खालामदोंबा माने बिथांनि डकुमेन्ट्स एबा बिथांनि एड्रेस माने 2 नम्बर खालामदोंबा बिथांनि सायाव एक्सन लागोन होननानै बुंखादों। एक्सन लागोन आरो बेजों लोगोसे जाखिनि फैसा हरदों नोंथांमोना बेखौ हरफिननांगोन होननानै बुंखादों। नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायबानो जाबाय। जुदि माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना सोंहरनो हागोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन।
बिनि एप्लाइआ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव जाय बिथांमोनाव रेशन कार्ड गैया बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांमोना जुदि रेशन कार्ड गैयाबा नोंथांनि गावबुरा एबा नोंथांनि एरियानि गाव पन्सायत बेफोरबायदियाव लिस्ट लादों जानो हागौ। नोंथांमोना बे लिस्टआव हरबानो जाबाय। नोंथांमोना माखासे सोरखारनिफ्राय जाग्रा मुवा मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना नेक्स्टआव बे लिस्टजोंनो नोंथांमोना रेशन कार्ड मोननायनिबो खाबु थागोन। आं नोंथांमोन अफिसियेल नटिफिकेसनखौ खोन्थानो। बेयो चिरां डिस्ट्रिक्टआव होनाय अफिसियेल नटिफिकेसन। जाय बिथांमोनाव रेशन कार्ड गैया बिथांमोना रेशन कार्ड गैयिनि लिस्टखौ नोंथांमोना ब्लक डेभेलपमेन्ट अफिस एबा सार्कोल अफिसाव नोंथांमोना होनांगोन। जुदि नोंथांमोना जुदि गैयाबा लिस्टखौ होदो। बिनि उनाव नोंथांमोना सरकारनिफ्राय माखासे जाग्रा मुवा मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना फिउचाराव बे लिस्टजोंनो रेशन कार्ड गैयाबा रेशन कार्ड मोननायनिबो खाबु थागोन। बेबायदि फर्माव नोंथांमोना लिरना हरनांगोन। गावसोरनो लांखागोन। बेखौ नोंथांमोना खोन्थानांगौल'। सोर सोरनाव रेशन कार्ड गैया नोंथांमोना बेखौ खोन्थाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव सोंहर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो हागौमानि नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामना हो। दिनै भिडिअ एसेनोसै। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ बयखौबो लोगो मोनगोन।